18 मे बर' बिजों सान उरहलिगा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नब्लाङाव बर' बिजों सानखौ गाजा गोमजायै फालिदों। 1963 मायथाइनि 18 मे खालार खालि आसाम सोरखारा बर' रावखौ गुदि फरायसालियाव बिजों महरै गनायथि होनाय आरो फोसावनाय जायो। बै साननिफ्रायनो दिनैसिम बर' थुनलाइ आफादा बे सानखौ बर' बिजों सान महरै फालिबोदों। दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो जिल्लानि सिङाव थानाय राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय उरहलिगा गेजेर आरो गोजौ फरायसालियाव राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों बर' बिजों सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि जयलेन बसुमतारी, जिउनां सोद्रोमा आरो बारग' आफादगिरि लीलाधर बर', बारग' आफादगिरि आरो बारग' मिरु सोद्रोमा पदुराम बर', कबिराम ब्रह्म, बारग' लेङाइ आफादगिरि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, सनितपुरी खुगा लाइसिनि गाहाय सुजुगिरि लिरदां बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी, शरद सिंह बसुमतारी, बारग' बुंथिगिरि सनितपुर जिल्ला एबसु, राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो बिबानगिरिफोर, उरहिलगा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गासैबो फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोर रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। बर' हारिनि बे बर' रावनि मोनसे गोथार जारिमिनारि सान बेयो बर' बिजों सान। बे सानखौ जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै बे उरहिलगा गेजेर फरायसालियावहा गाजा गोमजायै खुंनो लादों। अकल जोंनि माबाहाल' नङा, सनितपुर जिल्लायावल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायावबो एबा मोनफ्रोमबो बर' माने ओनसोलावहा बर' गामिफोराव थानाय फरायसालिफोराव दिनै बे बिजोंखौ खुंगासिनो दङ। बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे माने गोसोआव लाखिनो गोनां सान। मानो होनब्ला जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 10 नभेम्बर खालि जोनोम जादोंमोनब्लाबो बे मिडियामखौ हैखालिनो माने गायसननो हायाखैमोन। लासै लासै बर' थुनलाइ आफादनि नाजानायावनो 1963 मायथाइनि दिनैनि बे 18 मे खालिनो बे बर' बिजोंखौ गायसनजेननो हादों आरो सरकाराबो बे खालि माने गनायथि होदोंमोन। बे खालिनिफ्राय बर' बिजोंखौ गावनि रावखौ फरायसालि गुदि फरायसालिफ्रावहा फरायनो हासिगोन होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदोंमोन आरो बे बाथ्रा होनाय दिननिफ्रायनो बर' बिजोंखौ गायसननानै दा जोङो जेसेबां जोंनि आसामनि मादावहा बर' गामिफोर दङ बेफोर माने बर' गामिफोरावहा बर' बिजोंनि फरायसालि गायसननानै बर' बिजोंजों फरायगासिनो दङ आरो दायो बेबायदि फरायनानै लासै लासै जोंनि बर' बिजोङा दावगानानै LP निफ्राय दावगानानै ME बारबाय, ME बारनानै हाइ बारबाय, हाइ बारनानै कलेज लेभेल मोनहैबाय आरो बिनि उनाव बुहुम फरायसालिसिमबो जोंनि बे बिजोङा सहैनो हाबाय। दायो जोंनि बर'फोरा बर' फरायसाफोरा गावनि रावजों माने फरायनानै उथ्रिसारनायनि जिथु अनजिमा बियो लासै लासै बांनो हमबाय। जों नुनो मोनो जे गोबां एकाडेमिक फरायसालि गायसननायनि गेजेरजों माखासे गामिनि स्कुलफोरा फरायसालिफोरा थाखानाय फरायसालिफोराबो थैलांनो हमबाय। नंगौ, माने बेयो जोंनि हारिनि किसुमान साननाय हनायनि थाखायबो जादों। जोंनि माने बिगोमाफोरा गाव गावनि फरायसाफोरखौ बर' बिजोङाव फरायब्ला फोरोंब्ला माने साख्रि बाख्रि मोननो हानाय नुवागोन बेबायदि मोनसे नंखाय साननाय मोनसे सोमजिनानै बेबायदि जानो हमदोंमोन। नाथाय जों नुदों बर' बिजोङाव फरायनाबो गोबां बर' माने जोंनि फरायसाफोरा बा बिजाथिफोरा मोजां सोलोंथाइ लानानै बर' रावजोंनो सोलोंथाइ लानानै गोबां माने बिफानावहा साख्रि मावनायखौ जों दा नुनो मोनो। जों जोबोर गोजोननाय मोन्दों। जोंनि 1963 मायथाइयावनो जा आसाम सरकारा गुदि खलबावहा बर' बिजोंखौ होनाय जादोंमोन। बे बै समनिफ्राय जुरिजेननानै बर' बिजोङा दा मुलुगनां बुहुम फरायसालिसिम बे बर' बिजोंजों फरायनो हानाय खाबुखौ मोननाय जादों। लोगोसेनो बेजों लोब्बा लाखिनानै जों दिनै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावहा उरहिलगा गोजौ फरायसालियावहा जों फिरफिला बिरहोनायजों मैया रुंसारि जालांनाय बारग' सोलोंथाइ मन्त्रि आरो बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि थानसर बर' सारनिसिम मान बावनानै जों आद्रा फिरफिला बिरहोनाय जादों। लोगोसेनो बिफां फुलिबो गायनाय जादों। आरो बेनि अनगायैबो
जों सावरायमेल लाखानाय जादों। बे सावरायमेलावहा जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' सोद्रोमा आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो लोगोसे दानि जिउनां सोद्रोमा लीलाधर बर' सारखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन। आरो लोगोसे आलासि महरै जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बारग' आफादगिरि लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा बारग' मावफुं सोद्रोमा बिथां पदुराम बर' सार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथां राजेश बसुमतारी बिथांमोनखौ आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोननि जा बेसेन गोसा बिबुंथि बिनि दारै जोंनि उथिखांबोनाय ओनसोलनि फरायसुला फरायसुलिमोननि भबिष्यत जिउ दानायावहा मदद आरो हेफाजाब जागोन, जिउ अराय थुलुंगा जानानै थागोन बेखौ मिजिंथिदों।